Nay bundu. Hello everyone, welcome back to my channel. Nwngtamwnko ani guबुन मोनसे गोदान भिडिअ हरबावनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै। आंनि दिनैनि भिडिअआ माने बिराद इन्टारेस्टिं जागोन। नोंथांमोनाबो एन्जय खालामफादो आंनि भिडिअजों लोगोसे माबायदि मस्ती खालामगोन दिनै। माने मेन मस्तीया जाहैबाय मामा फानजानि आरो फानजे ना फानजा। नायलांबाय थादो होमबा बिदिबा नोंथांमोनाबो भिडिअखौ। गारि सुनो नागिरदों। दुगैस्लुगैबायलां दुगैजोब्बाय मानसिया हनै Udah gila kayak muko. Wah, sure. Nih guys, sure nih sure. Wandeng. Bagus tuh. Mas sure. Di sana mah. Nih guys, sure. Asal. Nih guys. Nih. Sure lah. Bundu. Thằng Này gạch sure lah. Thằng này cái từng người. Thằng này bundu. Bundu thằng này. Ayo, hoặc là. Này bundu. Này bundu. Silura bi. Selan boy. Hulang sigan à? Nơi này là ba sao? Hết thằng bali gì? Silura segram bos. Thằng bali đi xem mana? गारि सुग्राफ्रा नै सासे लान्थियासो जाबाय। आजारा फेन दंखायो ओमफ्राय फेन दंखायो मा बुस्थु दं छी हाद्रिया आजानि जागाय सिलर नै सोरनि गामसा गाननायलै बेलाय आजानि गामसा गाननायखौ मिनिगोन आं बेसेबांबा गिदिर खायो नामा नुहुरानो नुहुरखादों एसे दे मामा सुदो गगा मोनगोनबो मा बुस्थु बेलाय खुसेंग्रा नङाथ' माबासो गोमोथिंसो खोमा बिनि गोमोथिंसो सान्दुं गोसायाव गाबग्रा खुसेंग्राजों एखेब्रा फुथारगोन ना माखो माथो माबायासो सथ' जाद खुसेंग्रा ने खुसेंग्रा फिसा जाद दारिया गोलाव-गोलावथार गारि सुनायनि गोदान फर्मुला
Dede moजाङै सुदा होनाफोर सासेना सलमन खाननि बडि आरो सासेना मानि सोरनि बडि शाहरुख खाननि नामा आजा शाहरुख खाननि बडि जानोसै नै सावमिन सा सावमिन जाबाय सावमिनसो जानाया होथारदोंमोन नै आजाया मोखां सोमथाबलायदों जानाया आजा गोथाव जागोन ना जायाखै सावमिना आं संनाया गोथाव गारि सुनानै मेंबायनो मामा फानजा ओंखायनो सावमिन संना जाहोबाय आं बिसोरनो न'आवनो संनानै जाबाय बाजाराव संनायफोरा भिनेगार होयो सया सस होयोना ओमफ्राय बिदि गथ' गोनांफोरा माने जाजायो जानाया थेवबो एसे माबानांगौ आरो एसे रिस्कि जायो ओंखायनो न'आवनो संना जाबाय जोङो मा Kulumbai जागोनसै जोंहा माबायदिब्रा माबायदि सावमिना बरिया नोंबो जादों माथो नोंलाय गोथावथार नामाब्रा गोथावथार नामालै गोथावथार ओरै जानानै देखायहरलाय एसे जाबाय नोङो बिमा फिसायाबो जागासिनो ना दसे दसे मोसाहोलाङोबो दाउदै होनांगोन दाउदै 모든 자는 Iya. Isibra, ini sana halana. Silai-lai deh. Iya. Ah.